हाय गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जुथुम दुलाराय बर' फरायसा आफाद बावहाय आङो बेखेवगिरि नङामोनब्लाबो मानगोनां प्रमद बर' बिथां बिटिआरनि चिफ बिथाङा बेखेवगिरिमोन बिथांनि जायगायाव आङो दिनै मेलखौ बेखेवनानै होनाय जाहैबाय आं खोब गोजोननाय मोनफैदों आरो गलाघाट जिल्लाया मोनसे जोंनि रायजो जानायाव आसाम आरो नागालेण्डनि जि मोनसे सिमा बे ओनसोलाव रायजो जानाय बे जोबोद गोनांथि आरो नोजोर होनो गोनांबो बावहाय जोंनि रायजो राजाफोरनि थांनानै थानाय जि मोनसे थासारि हालोद बेफोरो दिनैहाय बुंनो थाङोबा गोजोनथाव जाजोबनो हायाखैबाबो गाज्रिद्रायबो नङा आंनि नुनायाव दा बेखौ आं बुंनो लुबैगोन दा जोंनि मानसिफोरनि बा जोंनि माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि जि नाजालायनाय बा गसंनो हानाय गोरों गोराफोर बा रायजो राजाजों आइ आफा बिदा फंबाय बयबो ज' ज' हाबा मावलाङोबानो जों बावहाय रायजो जानाया मोजाङैनो गोजोनै जों गोजोरै सिगांलांनो हागोन बेखौ जों फोथायनो हायो जायखिया दुलाराय बर' फरायसा आफादा जाय थांखि सानस्रिखौ बिथा खालामनानै हाबा मावबोदों आरो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव जि हाबाफोरखौ जोङो लोगोआव थाफानो मावबोनो मोननाय जादों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे बिथांखियाव खामानि मावबोदोंमोन दिनै बेयो आद्रा जाफुंजोबाखै बे जाफुंजोबै आद्रा हाबाफोरखौनो जोङो मोगथां महर होनो थाखाय आफादारि जि मोनसे जोङो जोनोम होलायदों बेफोराव थानानै जों खामानि मावबोदों मावगासिनो थानांगोन इयुननि समावबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बयखौबो लोगोआव लाफानानै आरो जोंनि थांखियानो हारि दानायनि थांखि आरो रैखाथि थामोन्थानि जि मोनसे जोंनाव जेंनाफोर दंमोन दिनैबो दङ जोबस्राङाखै हा हुनि जेंना दाबो दङ जोबाखै जोङो जेरैबायदि ट्राइबेल सुबुं हिसाबै जोङो मोनथाय मोननांगौ मोनफुंनायाव दाबो जोङो हाजोबाखै आरो बे जेंनाफोर थानायनि थाखायनो बर'फोरनि गेजेराव दिनैबो खौसेथिनि आंखाल दङ बे खौसेथिनि आंखालखौ फोजोबनानै बर' हिसाबै जोङो हारि हिसाबै खौसे जानो हायोबानो गोबां जोंनि दाबि दावा जोंनि थाबावनाय जि मोनसे सुबुं मोनथायफोर भारत संबिजिरा होनाय मोनथाय बेखौ जों मोननायाव जोंहा जेबो जेंना जाहैनाय नङा नाथाय जेब्ला बर' हारि हिसाबै जोंनि गेजेराव खौसेथिया बायस्रागोन थेर बेथेर जागोन मोनसेया मोनसे आफादजों गोरोबलायै बबेबा आफादा हारि दानायनि थांखि सानस्रिफोरखौ नाथ्रोदनानै गावनि नेहाथ एखुथा मुलाम्फा राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हाबा मावगोन अब्लानो जोंनाव जेंना फैगोन आरो बड'फानि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा जौगासार हारि दानायनि जि मोनसे बिथांखि प्लेनिं बेबो मोगथां महर मोननांगौआ गोब्राब जाहैनो हागौ जोङो मिजिं गोनां सुबुं जों गासिबहाबो मिजिं दङ जोङो अपटिमिस्टिक सुबुं इंराजियाव बुंनांगोन मिजिं गोनां बेखौ अपटिमिस्टिक बुङो ओंखायनो अपटिमिस्टिक जोङो माने मिजिं गोनां सुबुं दा थांनाय 10 अक्ट'आव भारतनि हम मिनिस्ट्रि बे लिंहरनाय बायदियै जोङो थांदों 10 अक्ट' खालि रायलायदों बावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथां दिपेन बर' आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि लोगोसे बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथां आरो डिपुटि चिफ बिटिआरनि बिथां गबिन्द बसुमतारी आरो लोगोसे माखासे इएम बिथांमोन एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर जों खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि लोगोसे जोंनि बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनिफ्राय आंबो दङमोन आंनि लोगो गाहाय अफिस सोद्रोमा रमिय' नार्जारि बिथां दङमोन भारत सरकारनि अफिसियेल्सफोरथ' थाखाबायानो गोबां जोङो बाहागो लादोंमोन बावहाय जोङो सा 22 समाव बाहागो लादोंमोन रायलायनाया खोब मोजां जादों आरो मोजाङा बेखौनो आं बुंगोन गासिबो बिटिआर जि मोनसे जोङो गोरोबथा खालामदोंमोन थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिनि मोनफ्रोमबो क्ल'ज बा दफाफोरनि सायाव सावरायनाय जादों मोनफा मोनफा सावरायदों नट खालामनानै लादों बिथां हम मिनिस्ट्रिनि जायनाखि जोंजों सावरायनायाव बाहागो लादोंमोन पियुष गयल बिथाङा खोब सिरियासलि बाथ्राखौ खोनासंदों आरो गनायनानै माखासे जायफोर दफाफोरनि सायाव मोनफा मोनफा पार्ट जों रायलायदोंमोन बाहागो बेफोरनि नट खालामना लादों बे माइनरसो ओंखारहैगोन दा बुंनांगोन माने रायलायनाया मोजां जादों आरो पार्ट जों रायलायदोंमोन बाहागो बेफोरनि नट खालामना लादों बे माइनरसो ओंखारहैगोन दा बुंनांगोन माने रायलायनाया मोजां जादों आरो गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय सम जोंनो नांगौ जायो दासिम 2 बोसोरल' जोङो 3 बोसोर जानोसै 27 अक्ट' मोनोबा 3 बोसोर आबुं जासिगोन गेजेरावथ' कर'ना भाइरास थाबाय कभिड-19 जायनि जाहोनाव 1 खावसे बोसोर माने समानो 1 खावसे बोसोरानो
जोंना ओरैनो थांदों आरोखि दा जोंनि मानसिफ्रा नेनांगोन नेनो नागिरा सम होनांगोन सम होनो नागिरा हाखा दावरा माबा माबि गोदान गोदान बाथ्रा गोसोखाङो आरोबाव माबा हाथियार जांख्रिथायजों माने रायजो नागिरफिननो नागिरनाय मानाय बेफोर थासारि फैनो नागिरनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बे मालाबाबो फैनो नाङा आंथ' आगोलावबो बुंदों मेथाइआवबो आं फोरमायबोदों दिनैनि बे समा हाथियार जांख्रिनाय सम नंला जों बर'फ्रा माबा मोनसे आद्रा थानाय जोंहा मोननो गोनां दङबा मोन्थायफोर बे मोन्थायखौ मोननो थाङोबा जोङो गेजेराव जोंनि फारागफोरखौ फोजोबस्रांलायनानै खौसे जानानै जुजियोबानो जोङो बेखौ मोनहैनायनि लामा दंथारो आरो हाथियार जांख्रिथायखौ जोङो गोनांथि होनानै सोमावसारफिननो जुदि सिगांनाय जायो बा जों सोमावसारफिनो बावहाय जाफुंनायनिख्रुइ बा मोननायनिख्रुइ गोमा जानाया खहा जाजानाया बांसिन बेखौ नुहुरो आरो बे जोंनि बर'नि गेजेराव सोरबा बर' फिसाखौ सोरबा बर' बिमानि बिखानिफ्राय आरो सेना लांबावनाय जागोन आरो बे थिग नङा आरोखि